हेलौ लोगोफोर बरायबाय साफ्रोमखौबो बे आंनि इउट्युब चेनेलाव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों। बेनो जाबाय चेन्नाइनिफ्राय पन्डिचेरी थांनाय लामानि माखासे नुथायफोरखौ आङो भिडिअ बनायदों। बेखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो आरो जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै बे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होगोन आरो बिदिनो आङो जाहाथे उननि समाव नोंथांमोननि थाखाय मोजां भिडिअ एबा ब्लग लाबोबाय थानो हायो। फोथायबाय नोंथांमोना साफ्रोमबो नायनानै सापर्ट खालामगोन होननानै। दायो आङो दिन्थिलांबाय थानोसै, नायलांबाय थादो नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ।